गबायनो सबा जोब्बाय दायो सबा जोब्बाय सबा गबायनो आरायबानो सबा जोब्बायनो आरो नानि थांगासै दे सबा जोब्बाय ओमफ्राय ओरै आइसिनो ओमफ्राय थांगासै नामा आदा आस्सा औ दे ओरैजाय नै सबा जोब्बाय ओमफ्राय दायो ओरैजाय दखानफ्राव एकदम फिलापल' आरोना सबा जोब्बाय ओरैजाय र' आदा ओरैजाय साहा लोंलादों आरोना नै आदैमोना नै औ दे औ ओरैजाय मोजांथारा लोगोफ्रालाय आंनियालाय आस्सा ओमफ्राय मोनो नामा फंबाय सबा नायफैदोंमोन आस्सा दे सबा जोब्बाय दा नै एसे बाजाराव बेरायदों ओमफ्राय दा मोनायाव दंस्राबा उदानिया दङ मोसानाय आस्सा हेल' औ ओमफ्राय थांगासै आदै दे ओमफ्राय दायो एकदम हेरमेर जालायबाय आरोना ओरैबायदि आरोना साहा दखान ओरैबायदि फुराल' बुंखाबाय एकदम बरथिक गोजासो माथो ओरैबायदि बरथिक जोबनाय दखाना नाय महाय थो औ दे फुङावहाय थांगासै बा दे होख्लायलांबाय नै जोंहा ओरैहाय नै गय दखान मा दखान फुरा बरथिक जादों बेटारि गारि थांलानायसै नै फंबाय मोनाबो नै थांलानाय जासिगोन हानजा ओरैहाय बेटारि गारि ओमफ्राय ओरैहाय नै थांगासै दे थांगासै नामा थांगासै दे थांनायसै ओइ फिरस थांसै औ दे औ दायो थांनायसै नै थांनायसै दे थांनायसै बा दे औ थांनायसै औ इलाय ओरैबायदि बिहिर जाबाय नै माबा सबा जोबनानैहाय सोरबा साहा लोंदों सोरबा ओरैनो दङ जिरायनानै ओमफ्राय नोंथां सिनायदोंना सिनायाखै आंखौलाय आंखौलाय नोंखौथ' सिनायो गोदोनिफ्राय बे फंबायखौबो सिनायो औ मोनथिखायो औ दे औ ओरैबो दङ नै ओरैबो
ओरैबो ओरैबो ओरैबो साहा दखानदारा ओरैबो दं नै ओरैबो दं नै ओरैबो दं नै ओरैबो दं नै नानि मोना ओरैबो दङ नै मा फानदों बयलार आथिं मेनसेनो फानदों नामा नोंबो फानलादों जाला मा बेसेबां जाखो नानि मोनालाय नै बेजों सुनानै फानो नै बयलार मा होनो बिदिखौ मा होनोमोनलाय बिदिखौ चिकेन काबाब ओमफ्राय बिदि मोनसेयाव बेसेबां 40 थाखा 40 थाखा लालिपप दे ओइ आदै मा फानदों लाव फानदों बेसेबांलाय बे 25 थाखा खरि फानदों मोनसेयाव दे नायाव फानदों न बर'फोर ओमफ्राय मा फानदों नानियालाय खमला ओमफ्राय बेलाय मैथ्रु बिफासो होननायसैमोन दे दख'ना फानो आरोना थाङासै आदा थाङा आं आमगुरियाव दा मोनानि खरस लायनो आच्छा दे हराव दंबावो नालाय एसे खरस नांगौखाय लायगोन आं दे ओरैजाय दायो फैयै जोबथा फैबाय आरोना नै बेवहाय मोनसे कनफारेन्स जादों ओमफ्राय नैबे अमा बेदरबो फानलायलायदों नै अमा बेदर फानदों आरोना ओमफ्राय नैबे बैग्रि फानदों बेसेबां इलाय आब' बे संफ्रा बेसेबां माथो मिनिखौसो खिथाहरनोबो रोङा खिथाहरनो 50 थाखा 100 थाखा हरेमान लांदो दे ना ओमफ्राय नै ओरैजाय मा होनो बिदिखौहाय फुसका ना मा होनो नै बिदि फानदों आरोना फुसका नानि जादों नामा नानि मा जादों मोनजादों आदा मा बुस्थुलाय माबा 12 बाजा ada मा लाबोदों बे आं बेखौ गोबाव फैदोंरा आच्छा औ टेन हाउस औ बै साउन्ड सिस्टेम लाबोदों आच्छा दे